दा बिथांमोना जेबो मावाखै होनो नङा होमब्ला बिराद लासिंसिं नङा होमबा एकदम मोसौ साइसनि आरो बिसोरो माने मोसौनि अधीनाव दंबावो आरो बिथांमोना दा दिनैनि जेनाखि BTR प्रमद बर'नि BTR सान्ति सुक्तियानो जाबाय जघन्य आरो लासिंसिं बेयाव जेबो गैया रायजो राजाखौ थगायबाय थानाय फिदिंबाय थानाय माने गावस्रा राजा जानो नागिरबाय थानाय बेल'नो बिथांमोननि एकदम प्लान आरो उफ गाइस मेंनाय मोनदों माने बिराद बेस्थ' समानो थोआ जादों दासान्दि आरो दा समा माब्ला थाङो माब्ला फैयो माब्ला बोराय जायो थाल मोना रायजो राजाफोर नङा होमब्ला दा समजों लोगोसे आगान सुरनो हायाबाथ' बयबो फस्थायनां होननाय जायो आरो नङा होमबा दा बिदिनो बयनिबो जिउआव माब्लाबा फस्थायो आरो जेरैहाय दिनै जेनेबा आंबो फस्थायनांदों अनेक माने बेकग्राउन्ड बाथ्राफोरखौ लानानै आरो जालांनाय जाथायफोरखौ लानानै आरो लोगोसे दानि जेनाखि BTRनि CM प्रमद बन्दु बिथांनि फारसे माने दिनै मोननैसोल' रायज्लायगोन लोगोफोर दा बिथांखौ माने मोनफ्रोमबो भिडिअ'आव माने सावराया होननानै थानो हाया आरो सावरायनांगौ गोनां जायो नङा होमब्ला जिहेथु बिथाङा जेरैबायदि रायजो राजाफोरखौ थगायबाय नङा होमब्ला आरो बे थगायनाय जेनाखि जारिमिन बे जारिमिना माब्लाबाबो जोंनि बर' रायजो राजानि माने गोरबो बिखानिफ्राय माने हिस्ट्रिनिफ्राय जोबनानै थांला आरो प्रमद बर' बिथांनिया नङा होमबा रायजो दा लासिंसिं बिथाङा बै समाव बिराद गिदिर माने जेनाखि खोथा समायखिरा होदोंमोन दिनै बेफोरखौथ' सावरायबाय थानानै लाब गैला नङा होमबा रायजो राजाफोर बिथाङाथ' दिनै फैलार सरकारा आरो मावनोबो हायाखिसै आरो बेजों लोगोसे साननो गोनां बाथ्राया बेसो जाय समाव प्रमद बर' बिथां थारमाने UPPL सरकारखौ गोसो मोदोम जिउ होनानै रायजो राजाफ्रा सोलायनायखौ लुबैनानै गोबां मदद होबोदोंमोन नङा होमब्ला दा दिनैहाय जोबथा फाइनालाव जाय बिथांमोना मदद होदोंमोन दा मा मोनखो रायजो राजाफोर नङा होमबा बिराद साननो गोनां आरो दुखुनांथाव बाथ्रा आरो नङा होमबा दा दिनै जाय बिथांमोना बिथांनि सरकारखौ लाबोनायाव थै-थां जिउयै माहामै मदद होदों नङा होमब्ला दिनै बै बिथांमोनखौनो बिथांमोना दिनैहाय नायसनासै बिथांमोना दिनै बै बिथांमोननि गस्ला लंपेन्टखौ माने खुनानै बिसिला बिसिलि जोग्लिनाय बायदि अबस्था खालामबाय आरो रायजोफोर नङा होमबा बिराद दुखुनांथाव दिनै बिनिखायनो दिनै साफ्रोमबो BTCनि रायजो राजा आइ आफा फस्थायदों बै प्रमद बन्दु बिथांखौ सरकार होनायनि उनाव दिनै 5 बोसोरनि उनाव बयबो रायजो राजाफ्रा दिनै गोरबो बिखायाव गाव गावनि मदद होनायखौ सिन्था खालामनानै दिनै फस्थायदों रायजोफ्रा बे प्रमद बन्दु बिथांनो मा नांनानै भट होनानै देरहाहोहरामोन जोंलाय होननानै आरो देरहाहोहरनानै दिनै रायजो राजाफ्रा मा फिननाय मोनखो दा बेखौ सिन्था खालामनानै गोबां माने जोंनि BTCनि रायजो राजाफ्रानो आरो सापर्टार बिथांमोनानो दिनैनि दिनाव उन्दुनो हाया जादों रायजोफोर नङा होमब्ला दा बेखौ नोजोर होनानै जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा दिनै बुजिबाय आरो फस्थायबाय नङा होमब्ला दा फैगोन समफ्राव बेफोरखौ लानानै माने जेनाखि प्रमद बर' बिथांनि माने दाजाबलाय दानख'लाय UPPL सरकार बै सरकारखौ माने जोंनि रायजो राजाफ्रा मदद होनायाव गैला आरो रायजोफोर दा नंखायनो साफ्रोमबो रायजो राजाया मिन्थिनांगोन साग्रिद जानांगोन आरो दा जाय बिथांमोन सासे सानैया मदद जानानै दं थैथाब थांथाब बै बिथांमोनाबो दिनैनि दिनाव सोलायनो रोंनांसिगोन नङाब्ला फैगोन समा नैबे 5 बोसोराव जेबायदि समखौ नुदों बिनिफ्राय गोबां गाज्रि समखौ नुगोन होननानै दिनै आं सानो आरो रायजो राजाफ्राबो बुजिनांगोन नङा होमब्ला रायजोफोर दा जिखुनु मा बुंनो रायजो राजाफोर नङा होमबा बयबो माने गाव गावनि गोसोआव साननाय थायो आरो साननोबो रोंनांगोन दिनैनि दिनाव नङा होमब्ला दा जों बेखौसो सिन्था खालामनांगोन नङा होमब्ला रायजो राजाफोर दा गोबां दासिमबो UPPL सापर्टार रायजो राजाफोर दं दासिमबो बुजिनो रोङै एसे मोसौ साइसफोर दङ आरो दासिमबो माने BPF हान्जाखौ रायहरग्रा आरो माने मोजां बाथ्रा बुंबा बै मोजां बाथ्राखौ बुजियै आरो जोंनि सायाव जानला मोनला कमेन्ट्स खालामग्रा बैफोरबायदि मोसौ साइस मानसि दं आरो दासिमबो खिन्थु गोबाङानो बुजिबाय आरो दा बेफोरखौ नायोबा माने जोंनि हारिया माब्लाबा बै थाखा फैसाखौ सिन्था खालामग्रा माने बै लुबैसुलाफोरनि थाखायनो माने बे जोंनि BTCआ मालाबा सिलिंखार जामारगोन नामा बेफोरखौ साननो गोनां जाबाय आरो रायजोफोर नङा होमबा दा बिराद लासिंसिं
दा बुजिया सोमजिया जायनाखि UPPL नि सापर्टार बिथांमोना होनलाबायो गैला BPF सरकारा एबारनिफ्राय BPFआ माने थानाय नंला बेफोरबायदि अनेक कमेन्ट्स हरो आरो खिन्थु आं गाज्रि मोना खिन्थु बिथांमोनासो माने ओरैबायदि माने जानो थांगासिनो दं माने गाव गावनि बिथांमोना फस्थायनो थांगासिनो दं आरो बै जायनाखि बिथांमोना बेफोरबायदि बुङो दा UPPL नि गोबां सापर्टार बिथांमोना होनो BPF दोलोआ एबा हाग्रामा महिलारि सारनि सरकारा 17 बोसोराव जेबो मावाखै नङा होमबा दा बेथ' बिथांमोननि कमन बाथ्राखा नङा होमबा दा 17 बोसोराव हाग्रामा महिलारि सारनि मावनायखौथ' बार होदो नङा होमबा दा बिथांनि मावनायखौथ' बुंनानै फोजोबनो हाया रायजो राजाफ्रानो दिनै मिन्थिगौ नङा होमबा 17 बोसोरावदि बेसेबां डेभेलप जादों बेसेबां लामा सामा दालां बेसेबां अफिस बायदिसिना एभरिथिंआ जाजोबदों नङा होमबा नाथाय मोनसे खोथाखौ सिन्था खालामनांगौआ बेसो जाय बिथांमोना बैफोरबायदि आंनो कमेन्ट्स हरो नङा होमब्ला दा बिदिब्ला दिनै नोंथांमोननि UPPL सरकारा बे 5 बोसोराव मा मावखो रायजो राजानि मा उन्नति खालामखो जों बेखौसो कुइसन खालामगोन आरो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बेखौ कुइसन खालामगोन दिनै दा बिथांमोना बेफोरनि हिसाबखौ बिबा होनो हानाय नङा रायजो राजाफोर आरो लाजिनांगोन आरो जाय लाजिनो गोरों माने बैफोरबायदि माने कुइसनबो खालामहरा दिनैनि दिनाव नङा होमबा माने बुजिनो रोङै मोसौ साइसफ्रासो बेफोरबायदि कमेन्ट्स खालामो नालाय रायजोफोर दा दिनै नोंथांमोननि UPPL सरकारा मा मावखो दिनैहाय दिनै सुक्तिनि दारै जाय बिथांमोनखौ लानानै सुक्ति खालामदोंमोन जाथिनि जिउ बावसोमग्रा जाथिनि नांसोमग्रा हाथियारजों जुजिग्रा जाय बिथांमोना NDFB बिथांमोना माने जाथिनि थाखाय सेक्रिफाइस खालामदोंमोन दिनै बै बिथांमोननि दारैसो सुक्ति जानांगौखौ लानानै सुक्ति जादोंमोन नाथाय दिनै प्रमद बर' बुन्दु बिथाङा बै बिथांमोननि हालोद आरो अबस्थाखौ दिनै मा अबस्थायाव खालामनानै दोनखो दिनै साफ्रोमबो NDFB बिदा फंबायफ्रा मा अबस्था जानानै दं बेखौथ' बिथांमोना सिन्था खालामाखै नङा होमबा दिनै गाव गावनि थाखा फैसा खामायनाय धान्दा गाव गावनि राजनितिक केरियारखौ लानानै बिथांमोना बुंबाय थादों नङा होमबा बेसेबां लासिंसिं आरो बिनिफ्राय देरसिन जेबो गैया रायजोफोर आरो जोबनायाव फंसे बाथ्रा दा बिथांमोना जेबो मावाखै होनो नङा होमब्ला बिराद लासिंसिं नङा होमबा एकदम मोसौ साइसनि आरो बिसोरो माने मोसौनि अदिनाव दंबावो आरो बिथांमोना दा जोङो सिन्था खालामनांगोन दिनै नोंथांमोननि बे BTR सान्ति सुक्तिया बिराद मुगैथाव मानो होनना बुङोब्ला जाय बिथांमोना सुक्तिखारि बे बिथांमोनानो दिनै सासेबो उदां अख्राङाव फैयाखै NDFB बिदा फंबायफ्रानो नाथाय बै समनि BTC सान्ति सुक्तियाव सोरबा हारिनि थाखाय नांसोमग्रा बिदा फंबाय आरो BLTफ्रा बबेबा केसाव गोग्लैनानै थादों ना बबेबा जेल खानायाव गोग्लैनानै दं बेफोरखौ सिन्था खालामाखै नङा होमब्ला दा लासिंसिं दा दिनैनि जेनाखि BTR प्रमद बर'नि BTR सान्ति सुक्तियानो जाबाय जघन्य आरो लासिंसिं बेयाव जेबो गैया रायजो राजाखौ थगायबाय थानाय फिदिंबाय थानाय माने गावस्रा राजा जानो नागिरबाय थानाय बेल'नो बिथांमोननि एकदम प्लान आरो दा बैफोरखौ लानानैनो माने रायजो राजाफ्रा माने बुजिनो रोंनांगौ सिन्था खालामनो रोंनांगौ थाइसे थाइनै गरसे गरनैनि थाखाय सिन्था खालामबाय थागोन गिदिंबाय थागोन हारियानो दिनैहाय गोग्लैसोलांगोन आरो रायजो राजाफोर दा जिखुनु हक माने दिनै गोबां माने समाबो खम बेखायनो दिनै बेखिनिखौल' आं भिडिअ लाबोबाय लोगो